दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनब्रै डिग्री कलेजाव 1 घन्टानि जि समयजों दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसालिमायाव थानाय फरायसाफोरखौ लोगोसे लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंह बिनि हेंथायै जों खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनब्ला प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ जेब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर जाफैबाय बै समनिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव थानाय डिग्री कलेजनि रिजाल्टफोरा थांनाय 4 बोसोरनिफ्राय समय मथे जाबोआखै, समय मथे मार्कशीटखौ होनो हाया, समय मथे ग्रेड शीटफोरखौ होनो हाया। बेनिखायनो समय मथे बिथांमोना फरायसाफ्रा सार्टिफिकेटखौ लानो हाया। दा बेयाव हायार एजुकेशननि थाखाय मोजां इउनिभार्सिटियाव थांनानै फरायहैनो हानाय मोनसे खाबुआ गोमाबोगासिनो दङ। दा लाइस्राम लादु सिंहआ बेनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय गासै डिग्री कलेजफ्राव जिखिनि खामानिफोरखौ डिसिप्लिन भाबै मावहरनांगौमोन आरो बिनि गेजेरजों आरोबाव बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जिखिनि जौगालु जिखिनि खामानि मावनाय बिनि रांखान्थि एनोमेलिसआ बिथांनो गोबां मानो होनब्ला आसामनि सिएम भिजिलेन्सखौ दुखि खालामनानै होखाबाय। नाथाय बेखौ दुखि खालामसेयावबो दिनै आसामनि महामहिम गभर्नर अर्थात बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि चेन्सेलर दासिमबो बिथांखौ होखारनाय जायाखै, दासिमबो सासपेन्ड खालामनाय जायाखै। फरायसा आफादा थाबैनो चेन्सेलर अफिसनिफ्राय होखारनांगौ बे दाबिजों दिनै लोगोसेयैनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलेजाव बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। लाइस्राम लादु सिंहखौ होखारनाय जाया दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारगोन आरो बेखौ दिनै फरायसाफ्राल' खालामबाय थादों। बे फरायसाफोरनि बिमा बिफा बे ओनसोलनि मानसिफोरनि गेजेराव जेब्ला सोमावसारनायखौ लाना थाङो अब्ला बियो सोमावसारनाया गिदिर मोनसे महर मोनहैगोन। दा बे गिदिरथार मोनसे महर मोनहैयावनो जों खावलायदों आसामनि महामहिम गभर्नर बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थाबैनो गनायनानै लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौ आरोबाव जाफिनबावगोन।